हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव। आं दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय आनसाबस्क्राइब मारै जालाङो बेनि फारसे आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायबासो नोंथांमोना बुजिगोन, भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा। दा आं इउटिउबाव सिगां हाबग्रोगोन। इउटिउबाव सिगां हाबग्रोनानै आं नोंथांमोननो खिन्थागोन आं माबोरै खालामो साबस्क्राइबारखौहाय। दा नैबेवहाय दा नुदों बेफोर गासिबो माने साबस्क्राइब खालामहरजोबदों आरोना बिसोर आंखौहाय। दा आं बिसोरखौहाय गाबोनसो साबस्क्राइब खालामफिनजोबगोन। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, मोनसे खोथा गोसोआव ला बयबो। जा नैबे नुदोंना, नैबे बिदि नुनाया निउ साबस्क्राइबार लिरनाय फैदोंना, निउ साबस्क्राइबार एम ब्लग बर' इंलिश बिदि लिरनाय जाखांफैबा बे साबस्क्राइबारा जोंनिफ्राय खमायलांफिनो लोगोफोर। बे साबस्क्राइबारा खमायलांफिनो, ओंखायनो भिडिअखौ नायनानैसो साबस्क्राइब खालामनांगौ। भिडिअखौ नायालाबासिनो साबस्क्राइब खालामनो नाङा लोगोफोर। ओमफ्राय दंबावो बेवहाय नैबे मोनसे दंबावो, बिथांनियाबो आंनावहाय निउ साबस्क्राइबार जाफैबाय। दा मा खालामबावनो, नैबे निउ साबस्क्राइबार जाफैबाय। बिथांमोना भिडिअखौ नायालाबासिनो डाइरेक्ट खालामहरदों जागोन, ओंखायनो आंनाव बिदि जाफैदों। ओंखायनो आंनाव डाइरेक्ट बिदि जाफैबाय। ओमफ्राय दा दंबावो कमेन्टआवहाय साबस्क्राइब खालामबा आं नोंखौ साबस्क्राइब खालामबाय बिदि बुंहरनो नाङा ना। नै बिसिना सानसे जाबाय दे, नै बिसिना सानसे जाबाय। नैबे बिथांनिया, नै बिथांना सानसे जाबाय। नैबे बिथांना सानसे जाबाय। आं बिनिखौ बेक साबस्क्राइब खालामहरफिनखाबाय। बिथांनि भिडिअआवहाय आं कमेन्टबो हरबाय आं खालामबाय होननानै बिदि खालामहरनांगौ आरोना। ओमफ्राय जायफ्रा कमेन्टआव खालामनो थिननायावहाय खालामनो रोङा, लिंक बिहरलायनाङा। नैबे लग' दंना, नैबे लग'आवहाय थुबानो, बे लग'आवहाय थुबानो बिनि चेनेल ओंखारफैखायो। नै बे चेनेल ओंखारफैयो। आं बेखौ साबस्क्राइब खालामबाय ना, बेयाव बेल आइकन देखायखाबाय। ओमफ्राय नै बिथांनिखौ आं खालामहरबाय। बिथांनि माबाखौ नायबानो जाबाय, बिथांनि कमेन्टआव आं मा लिरहरदों। नैबेनो आंनि लिरनाय, आं खालामबाय दे होनना बुंहरदों। बेखौ सिगाङावहाय आं मा बुङामोन, बेखौ आं सिगाङावहाय खालामनो थिनदोंमोन बिथांखौहाय। नै बिदि लिरदों आङो, आदा आंनिखौबो साबस्क्राइब खालामदो होननानै बिदि लिरदों आरो आं, माबा साबायखर खालामदो होननानै बिदि लिरहरनांगौ, नङाबा जों खमायफिनजोबो। बिथांनिखौ आं बेक खालामफिनबाय, सानसेनि उनावसो आं बेक खालामफिनदो लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा रावबो। बिदि निउ साबस्क्राइबार जाफैनाङा। ओमफ्राय कमेन्ट बक्सआव निउ साबस्क्राइबार लिरहरनो नाङा। जाय लिरहरो बिदिनो माबायो आरो खमायलांफिनो। कमेन्टआव जे निउ साबस्क्राइबार जाफैबाय बे खमायलांफिनबाय। कमेन्ट बक्सआव साबस्क्राइब लिरनो नाङा लोगोफोर, एबारनिफ्राय दा लिरसै बारावबो खालामबायल' होनना बुंहर। जाय खालामो बिदि बुंबानो जाबाय। ओमफ्राय आनसाबस्क्राइबा मारै जायो बेखौ मिथिया आरोना बिसोरो। माबा मानसिफ्रा आंना आनसाबस्क्राइब जादों, नों आंखौ आनसाबस्क्राइब खालामबाय होनना बुंहरोना। रावबो आनसाबस्क्राइब खालामा लोगोफोर। नैबे क्रम ब्राउजाराव चेक खालामनानै आं नोंसिनो देखायगोन। बेवहाय मोजां चेक खालामनानै नायगोन आङो। आं अलरेडि लगिन जाखादोंमोन ना। नैबेयावहाय आं फार्स्टनिफ्राय देखायनोसै नोंथांमोननो। नैबे इउटिउब लिरनांगौ, बे सार्चआवहाय इउटिउब लिरबानो जायो। आंना नैबेवहाय आं दंखायो नालाय, आं नैबे इउटिउबाव थुगोन। बे इउटिउबाव थुनानै नोंथांमोना बेखौ डेस्कटप लागायनांगौ दे। नैबे डेस्कटप दंना, बेवहाय थुनानै होबानो जाबाय। बे डेस्कटपआव आं थुबाय। बे डेस्कटपआव थुनानै नैबे आंनि लग'आव थुबाय आङो। आंनि लग'आव थुनानै इउर चेनेल, नैबे इउर चेनेलाव थुबाय। बे इउर चेनेलाव थुनानै बेनि उनाव बे कास्टमाइज माइ चेनेल दंना, नैबे कास्टमाइज चेनेलाव थुना होनांगौ। बेयाव थुबाय आं खेबसे। बेनि उनाव केसखौ होगोन मोनसे। भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन नोंसोरो। बेनि उनावहाय जों साबस्क्राइब लिस्टखौ नायगोन।
बैयावहाय दंना नैबेवहाय थुना होबानो जाबाय बेयावहाय फार्स्टआवहाय स' आं बेवहाय थुबाय बेयाव थुनानै बेखौ आं एसे माबा फिसा खालामनि नैबे दंना दा मोनसे नैबेयावहाय बिथांमोनखौ दाबावै खालामदोंमोन दाख्लै खालामनायमोन बेफोरो बेयावहाय नैबे सि अलावहाय आं थुबाय नैबे सि अलाव थुबाय बेनि उनावहाय एसे फिसा खालामसै बे सोरनि दं नैबेयावहाय दंजोबो आं बिसोरखौहाय आं साबस्क्राइब खालामजोबदों गासिखौबो नैबेवहाय नायबानो जाबाय नैबे आनसाबस्क्राइब नुदोंना लोगोफोर नोंसोरो बे आनसाबस्क्राइबा आं बेखौहाय बिसोरखौहाय साबस्क्राइब खालामनानै लानायसो बिसोरो आंखौ आनसाबस्क्राइब खालामाखै बिसोरखौसो आं साबस्क्राइब खालामनानै लानाय बिसोरबो आंखौ साबस्क्राइब खालामदों आंबो बिसोरखौ साबस्क्राइब खालामदों लोगोफोर बिदि आरोना आं साबस्क्राइब माने आं बिसोरखौ साबस्क्राइब खालामना लानाय बिदि आरो ओमफ्राय बिसोरबो आंखौ साबस्क्राइब खालामनाय ओमफ्राय जायखौ आं साबस्क्राइब खालामाखै नैबे माबायाव थुनांगौ खेबसे बाव थुदो ओमफ्राय नैबे लाइफ टाइम बेवहाय थुदो बे लाइफ टाइमाव थुबानो ओमफ्राय नैबेवहाय इन्टारफेस खेवगोन माखासे नैबे नुदोंना लोगोफ्रा र' आं माबानि जुम खालामनि नैबे साबस्क्राइब लिरनाय दं आरो नैबेयावबो साबस्क्राइब लिरनाय दं बिसोरखौहाय आङो साबस्क्राइब खालामाखै बिसोरसो आंखौ साबस्क्राइब खालामदों बिसोर आंखौ खालामनाया बिदि साबस्क्राइब जागोन आं बिसोरखौ खालामनाया आनसाबस्क्राइब जागोन आं बिसोरखौ खालामनाया नैबे आनसाबस्क्राइब जादों बिदि देखायो आरो आं जायखौ खालामाखै बिसोरो साबस्क्राइब जागोन जायखौ आं खालामदों साबस्क्राइब खालामना लादों बिसोरनिया आंनाव आनसाबस्क्राइब देखायगोन जायखौ आं साबस्क्राइब खालामाखै बिसोरनिया आंनावहाय साबस्क्राइब नुजागोन आरो बिदिनो आरोना लोगोफोर बिदि नोंथांमोना टेनसन लानाङा रावबो साबस्क्राइब खालामा लोगोफोर 50 आं जायखौ खालामाखै जायखौ आं साबस्क्राइब खालामाखै नै बिथांमोना गोथां जाजोबखानाय दङ मोनथाम आरो दंबावो नै गाहायाव मोनसे गाहायाव थाबावगोन नैबेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिसोरखौ आं गासिखौबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंखौ खालामदों बिथांमोनखौबो आं खालामफिनगोन बिथांमोना आंनि कमेन्टनि गेजेराव बुंहराखैमोन ओमफ्राय बिसिनि चेनेलाव बेसेबां साबस्क्राइबार दं बिसिनि चेनेलाव साबस्क्राइबार नैबे नुनायानो आरोना सोरनाबा 7 सोरनाबा 11 सोरनाबा 20 सोरनाबा 76 बिदि दङ आरो बिदिजोब ओमफ्राय बिदिनो थारिख थुरिख दङ बिथांमोनना जायखौ आं साबस्क्राइब खालामदों बेयो आनसाबस्क्राइब देखायगोन जायखौ आं साबस्क्राइब खालामाखै बियो आनसाबस्क्राइब देखायो जायखौ आं साबस्क्राइब खालामदों बेखौ आनसाबस्क्राइब देखायो जायखौ आं साबस्क्राइब खालामाखै बिसोर आंनाव साबस्क्राइब देखायगोन आरोना बेयाव नुखाजोबनाय दं गोथां जा लोगोफ्रा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ एसेबाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि सिगां भिडिअनि कमेन्टआव चेक खालामनांगौ आरो डिसक्रिपसनाव मा लिरदों बेखौ नोंथांमोना चेक खालामनांगौ बिथाङा मा बुंदों बे भिडिअनि फारसे बेखौ नायनांगौ आरोना लोगोफोर जायफ्रा भिडिअखौ साबस्क्राइब खालामगोन भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामहर आरो कमेन्ट बक्सआवहाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय बिदिल' बुंहर साबस्क्राइब लिरहरनो नाङा ना लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जाबाय लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।